General Secretary Ashti Mursa. 19 তারিখ মে 2023 दिनै चंपनगर कमिटि हल जुगदान सभा जों असमाव फाइमानजाक फैगा दिनै राज्य कमिटिनि भारतीय जनता पार्टी लिडारखौ ताई आं ब्रायन देबरमा 2012 निसिमनि जों पार्टी आईपीएफटीआव गोबां मा सालामनो जों खायफायो दिनैसिनि खुमुलुं डिभिजननि नेतृत्वे जिन खुमुलुं आमसायो जों दिनै 290 फेमिलि एवं 340 भटार जों दिनैसिनि दा सिगां दिनै दा रवीन्द्र ताई गोबां मानसिनि खुमुलुं डिभिजन नेतृत्वे जों दिनै आईपीएफ दिनै याखरै दिनै भारतीय जनता पार्टीनो जों समर्थन खालायो बोसकांनो जों खुमुलुं आमसायो भारतीय जनता पार्टीनो बिनि जाननो जों दिसावै खुमुलुं आमसायो गोबां मानसिनि डिप्रेसननि डेभेलपमेन्ट खालायनायनिबो जों सहयोगिता खालायना होनाय जों दिनै भारतीय जनता पार्टीआव जों जुगदान हुआ मन आं फैनो जोङो दिनै फाइमेन लगे लगे जों बै गोबां बर' कन्टेक्ट खालायनांगौ बोसकांगो जों हाय खुमुलुंआव प्राय 300-400 फेमिलिहाय जों जुगदान माफिनाय बोसकांगो जों लुबै मानाया बर' मनबो आसुनो जतन नांबाय 2017 चर पार्टाइनि जों दिजिगु प्रथम जों जयन खालाया दुगमलि हादियो 2017 निर्वाचन लड़ाई खालाय बीजेपी क्षमता फैया आईपीएफटी এবং बीजेपी आबनि परे 2023 निर्वाचन क्षमता फाइपिका आं थानाय 2021 एडिसि निर्वाचन 16/9/2021 आं त्रिपुरा जयन खालाया आबनि परे 25 मार्चनि परे आं दिनै दैसा 2023 এবং মে মাস दिनै 19 मे दिनै दैसा भारतीय जनता पार्टीनि हामजागै এবং भारतीय जनता पार्टीनि जे पताकाव सामिलङै दिनै आं जयन खालाया दिनै भारत काटजला 2 नम्बर भोट 1 नम्बर भोट दिनै 72 फेमिली आणि 1 नम्बर भोट बाय 2 नम्बर भोटआव टोटाल 26 फेमिली এবং 72 भोटार 72 भोटार दिनै फाइ जों जयन खालाया दिनै भारतीय जनता पार्टी Sini di Pramotaya Karpai BJP ko banaram na dason daram na sang khabay ko bailam sogo di Pramotaya Karpai sini dason daram na BJP party ko khabay ko bailam sogo